Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दिनै बहुत गोबावनि उनाव after a long time नि उनाव family vlog लाना फैलायबाय तो आशा खालामो दिनै भिडिअखौ गासिबो जोबजासिमहालागै नायलांगोन होननानै तो जायफोरा नायलांनो इन्टारेस्टेड मोनो नायलांबाय थादो आरो जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो आंखौ सापर्ट होबानो जाबाय तो दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो so let's go so लोगोफोर दिनै जाबाय सानडे सानडेआवथ' जेबो खामानि गैया नालाय माने ओंखायनो फेमिलि ब्लग लाबोबाय माने दस्रा दिनावहाय माने फेमिलि ब्लग लाबोनो थाखाय टाइम मोना मानो होनोब्लाथाय जोंनिया फेमिलिया माने बायराव खारजोबोना इनिखायनो दस्रा टाइमाव माने दस्रा दिनावहाय आङो फेमिलि ब्लग लाबोनो सानबाबो लाबोनो हाया दा सानडेबाल'सो माने ज' थानो मोनो दा इनिखायनो सानडेखाय दिनै फेमिलि ब्लग लाना फैबाय आरोखि ना दा नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि फेमिलि ब्लगखौ स' लोगोफोर दा नोंथांमोना नैबाव नायनो हागोन नै बेरे फुंजा माने गस्ला सुनानै लानांलायबाय माने उफाय गैया दा सुनानै होग्रा गैयाना इनिखायनो सुनानै लानांबाय आरो नै गस्ला गांनै लंपेन्टआव गांसे लंपेन्ट गांसे गांब्रै गासै गांब्रै सुनांबाय दिनै हराव अमा फिसा जादोंमोनलै नै लोगोफोर थेफानो माबोरै दंथाय नायबावाखै आं मानै माब्रै सय सात आठथा ओमफ्राय नै बिमाया 8, 9, 10थामोन खिन्थु नैबे जुब्राब्रासो बोरैबासो दा दहाय फुङावसो जादों बे दिनै हरावसो माथो थेफाथार अमा फिसायानो बिमायाबो रानथेंथें फाथालब्रै जाखोबोथो बिमाया बियो फाथालथामसो जाबायना फाथालथाम जाबायथ' फाथालथाम जानाय बायदि मोनदां रानहांहां जाजोबलायखादों नै बेस्रा सिबाय दा होबायलै आदार ओमफ्राय आंना नै बेयाव दङ अमाया नै बेयाव बे नैबेनिसो आइनि आंनि नङा बियो माथो थैलं जाजोबो गासिबो नै मानो बिदि जाजोबखो बेयो उन्दुलाबायनो थानाया अरगोनसो नामाब्रा बिमाया जलदआवसो गोलैबाय हा नै बेहालाय बोरैथो जाखो लफय इया सेस नै मासे गाहाम बुन्दाना बुन्दिमोन बेलाय बुन्दिमोन आयै लसलै सेस नैबेहाय मासे दंबावो नै बे जाबाय क्रिसमासाव जानो दोनदों बेखौ नै देरहांबाय दा फैयोब्ला मोनजाफैगोन नोंथांमोना नै जायनो फैगोन जोंहानाव नैबेखौ मोनजाफैगोन नै लकेल पियरखा क्रिसमासनि थाखाय बे क्रिसमासनि जोंना माने क्रिसमास फैबाबो माने बायनानै जाया माने न'आवनो दंखायो नालाय न'नि फिसा दा न'नि फिसाखौनो दोनो आरो क्रिसमासाव बेखौनो लागायो आरो जायो बायना जानो थाखाय बहुत थाखा थाङो नालाय माने बेनिखायनो न'आव पार्सनेल फिनायबा एसे सेफ जायो आरोखि ना दा बेनिखायनो पार्सनेल फिनानै जायो जोंना क्रिसमासावहाय दा जायनो फैगोन नोंथांमोना मोनजाफैगोन आरोखि ना जेबो सिन्था गैया कन्टेक्ट खालामहर कमेन्ट बक्सआव इन्सटाग्रामाव फल' खालामनानै फै आं दङ आं लायगोन पियर मोनजागोन नोंथांमोना आयै बेनोलाय होला आदार नैबेनो बेनो होला फुंनिफ्राय मोनजायाखैला बेबो आदार ओइ फिसाखौल' नायदों दा नोंथांमोननो आंनिखौ खिथानि आंनि अमाखौहाय नायना लाबानो जाबाय माने आंनियाबो जाथारसिगौमोन माने होनोब्लाथाय मुरुजोबदो माने बेबो फाननानै सेस थांजोब्बाय दा गोदानसो होफिननांसिगोन गोदानसो माबाफिननांसिगोन आरोखि ना दा उफाय गैया नै नायलाला नोंथांमोना नैबेनो जाबाय आङो सिगाङाव माने मोनसे गेम गेलेनानै फैसा मोन्दोंमोन आङो बेयावनो आं बे अमाखौ आंनि आइनिफ्राय बायना लादोंमोन दा बेनो नै देरबाय गेमनि नेरसोन आरोखि ना इयो गेम गेलेनायनि फैसाजों बायना लादोंमोन आं बेखौ नैबावहाय नै लोगोफोर मा बेरे होनो बेखौ बेरे हाजिलर ना मा होनो नै लाना दोङो
खान्थाल बिफाङावनो साला माने खेननै जाबाय इ जायगायाव लानाया माने खनसेया जाहैबाय बे सायावनो बोरमाखौ खाना दोनदोंमोन माने बोरमा सान्दुं नालाय दाबायदि टाइमावनो खाना दोनदोंमोन ओमफ्राय साला बे सिलाया माने फैनानै हाबनानै होनानै बोरमाखौ जोफबनानै सेस बोरमाया दुरबल जाजोबदों माने थैजोबदों खिस्राय खिस्राय थैजोबदों दा बेनिखायनो सैया आं बे बुस्थुखौ आरो लाफैबावदोंसो स' लोगोफोर दा टाइमा जाबाय 12टा साननि दिनै बारा सान्दुं गैया थारमाने दाख्लैयो मैयायो माने ओरैबायदि सान्दुंमोन ओरैबायदि गरम माने बारानो गैयामोन दिनै एसे बार दोङो दा बहुत मोजां जादों दिना दिनै दा अबे गामिजों माने अबे डिस्ट्रिक्टजों माइ गायनो मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिथाहरदो माने जोंनिजोंथ' नै गैखाया टटेलि माइ गायनायानो बन्द'खा देग्लाय अखायाबो अखा गैयाना आरो मैया दाख्लै हादोंमोन अखा खिन्थु बियो इदि अखा एसेल' सानसेल' हानाया बे जोंनि हायाव माने सोबखांनोनो थोआ थारमाने बहुत दुखुनि बाथ्रा माने देग्लायहाय गैजोबा जों गामि ओरै क'क्राझार डिस्ट्रिक्टआ सोरनिबा टटेलि गैखाया माइ गायनो मोनखायाखिसै दा नै इथिंजाय दं नै लकेल अमा गामियाव सिथारनाय आयै मोस्रोम गोजासो नै दिनै अमाजों थारुनजों थारुन आंनि फेभाराइट ओंख्रि माने गिबि खेब थारुनजों अमा बेदरजों जानोसै दिनै फार्स्ट टाइम अमाजों थारुनजों जानोसै माने थारुनाथ' आंनि फेभाराइट ओंख्रि लोगोफोर सोरनि फेभाराइट ओंख्रि नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिथाहरदो दा जानोसै आरो गोथाव बेनो फार्स्ट टाइम थारुन जानाया दा लोगोफोर फाइनालि नै जोंना मेडामा संजेनबाय थारुनजों अमाजों नै गोथाव मोदोमलायखाबाय खिन्थु दिनै आं सङा बे संनांगौ बे खामानि मावोबा आं संनानै दोनो ओंखाम गासिबो ओमफ्राय दिनै सानडे ना बे संनांगौ दिनै खुसि आरोखि दा मारै होनदों बाब गावसोर खामानि मावोबा आं संनानै दोनो आं संनानै दोनो माने उफाय गैया फाला बदल माने बिमा फिसा माने फिसा हौवा सासेल' नालाय फिसा हिन्जाव गैया दा बेनिखायनो उफाय गैया हिन्जावफोरनि खामानि जा दङ मारै खोनाबाय दा माने जा हिन्जावफोरनि खामानि दं आं रोंजोबखासै आरोखि माने आंखौ फेजेननो हाला हिन्जावफोरनि खामानियाव दा नै जोंना संगासिनो दङ सि दायो नालाय बेनिखायनो उफाय गैया गाव सि दायोबाथाय संनानै दोननांगौ अर्डार हरबाथाय गोजौनिफ्राय मा जादों गोथाव नभेम्बराव गायनाय नालाय जाजासै नभेम्बराव गायबा दा जाजायो माने बोथोर गिबि जाजायोना आदसा दै होबाय गोथाव दे आं जाग्रा जानोसै दिनै दा लोगोफोर माने बबे जायगाजों माइ गायखो एसे कमेन्ट बक्सआव खिथाहरदो दा नै आयै माइ गायनो मोनैनि मा सानो नों मा बुंनो सानो माइ गायनो मोनैखौ जेबो सानाखै दा मा खालामनो अखायानो हाथाराखसै मालाय गायनो सेस देग्लाय बेलेग जायगाखौ दा गायजोबनो मोनबाय सानजा दा जोंनि ओरैहाय माने जाम्फैफोरबो गैयाना दंखल माने मा होनो बेखौ दंग'फोरबो बेनिखायनो उफाय गैया आरोखि अखानि दैजोंसो गायो नालाय दा अखा हायाबाथाय गायनो मोना उफाय आरोना गायना जाना थाखा फैसा नायनानै ला ओरै बैसिना गायखांबाय आं दाख्लै भिडिअ'आव खिथाखादों बिसिना मालाय गायबाय पार्सनेल माने बिसिना
दैखर माबा माने मेचिन दोना लादोंलै बेजों गायदों ओरै सेस गायजोब्बाय